एमएलए सार संबाय धनपुर दत्त थांगै नव किफिल लाइखा उनके आनी स्कूटी एमएलए क्वार्टर रजा उनके और स्कूटी नावै नव किफिल मानी उनके और पोलो टावर लाइट रखनी गोल चक्करनी सप्त मानी गानावो और जागावो खरक थाम खरक नइखे स्कूटी वो काजा ते खरक सा के स्केट पुरो काजा खलाई थायो उनके बरंग नो बुयां स्लो के सालoi थाइखा उनके आसमसा आनी स्कूटी नि टायर स्कूटी और बस खांगो आसमसा हाबुयो थाइखा उनके आं कुनो खाइमानिया नारंगमानिया खलाई थाइखा उनके बरं आं लेंगुइ माने कुनो खासिलिया आफरो साबरो आनो खसखा साइमानिया दा साइकेल रंग तमजानी रंग खा साइमानिया उनके बरं खरक थामनो बांसिनिया साबरो खा আপনি সাকতাম তাম দেরা যাক মেন माने और याथि और जरावो बाइक खामने डॉक्टर आं खामानि खानावो तो ऑपरेशन लांनो खानावो दो दिन परे खाइनो खानावो उनके और मखारो बखराव डॉक्टर को नंनिया एखान में पूजा लागोन आसुमुता সামলি কন্যা জমাতিয়া ব একজন রিপোর্টার দঙ্গ টিভিনি তিনি ডিউটি খালাই ফাই आंबायना डिउटी তিনি दनपुराव थांगै फिरक फाइफोराव एमएलए हुसेलनि थांफ्रो लामा कायसे एक्सिडेन्ट नुखा हेंगा काय बिनि याखं ब्लाइ दुखु मांखा कायसे ngamo फाइनाय फैका आं निजेबो फाइका कायसेनि बरम गोनां मिनिस्टार ट्राइबेल वेलफेयार बिकास देब बर्मा फाइका नायका बिनमा एक्सरे रंका ताबक ताय जत किसु जा खायना नांगमानि आबर जतन खाइबिनाय काय बेन्डिज र खाइतंग का बना ताबक सिलिन्डर दितंग हेंगा काय एकटा माइनर चिकन सा कायसे बिनि ऑपरेशन नांगैफा मानो किन्तु अब ताबुया 3-4 दिन परे डॉक्टर अब कन्फर्म खानाय कायसे एक्सरे खानाय हेंगा खाख्लायो बदातिनो किउ रुं थानाय हेंगा काय आं ब्लेकेनो दुखु नांखा जे हठात कायमते बिनि एक्सिडेन्ट माने खबर मा माने यागुलो हेंगा काय खाख्लायो कायथरनि चिनि जतनि सुबासु बाय बदातिनो हामनाय बिनि खबर मा मान लगलगिनो TISF नि चिनि राहुल संग्र टप्पा संग्र बर जतनो र खाफ्रुम फाइले बेगा गोबां मा सांबादिक र बर फाइका गोबां मा जारा चिनि बिनि फलोवार्स रक जतन फाइबे के संगर जतन फाइ सुबा सुखाय जा नांगमाने जों सुबाय दंग एबा वानानान ककरै एबं बिन नुखुनो जों एसुरेन्स सिका जा नांगमाने जों बन नायनाय एबं समय मान थाखाय जों हर फायो जों खाइबेनायता ब डिउटी पायै जखनते आनि एमएलए हस्टेलनि नग फिरगै तंफ्रो अ समयनो ओ रामकृष्ण ताम स्कुल एकटा गानाव तंगर कृष्ण संक बुंक मिशन स्कुल गानाव न अ एक्सिडेन्ट खता सर बके साक्सा थाने थतानिया बर देखे फाइट और ओ लामा तिके गाड़ी ओ चाका हाके चलिलायो चारेर इनके बर फाइबिना चाका तला हाबै दिके अ एक्सिडेन्ट बंगै कलाय खता पादे मो बिनि द कोनो रंग साइड करे एवं बिनि दुस बकरे जों म जतन नायबे खता दा बरलाय कोनो सासे गाबो हाय खतो बरनि ना बर जारा एक्सिडेन्ट ना बर गचिनि बर एके बरंना आं साका एके बर मुरुक बतंग बर जतन सुबानाय अबदे टाइम कलिया के जों वानसुका निजिरा बिसिंगो अमना जों केस रक बाय लेलिया जाहाते काय चिनि बिसिंग आन्डारस्टेन्ड खाने कारण जारा खाने बर बचिनि बर का आबनि बागै जों अमर केस थांलाय लेलिया ता बेलायनो खारमासि जात बरंनि जीवनाव ब समय ताम फाइसाइमिया तिनि चिनि कायसा बुजुग सांबादिक सेमुली जमातिया कायसा एक्सिडेन्ट खा वो एक्सिडेन्ट माने खानावो आं कोनो बिनि साथ लायनानै फैबाय परे बिनि याखं दङ अनेक जुट बाचाका याखं बायसा क्लास खालामबाय कोनो लायना फैबाय जाय आं इसोरनिफ्राय प्रार्थना खालामनाय दतिनो वो हामै बासा दंमोन हामै बासा ओइ बिनि सामङाव तैसा बिनि सामङाव तैसा जइन खालामनानै इसोरनिफ्राय